bo nukha jeta Bubagra puida sim je sai femani jini lukurogno je kogrimani Bubagra kogrimani Tiprasa kogrimani Tipramathani leader je kogrimani সংবিধানनि बिसिंथिखाय समाधान कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जेता सामानि अबो अ जागावनो जों लरियाखौ जों अ जागावनो तंगो अबोनो तैनो जों बुसकारनि सालो सिनि कगला पाइसा जों एग्रीमेंट खायसिनानै लामावनो थांतका बेताम हमकाय अर टप लेवलनि बरक अ एग्रीमेंटनि दिनो तंनाय हिंकाय बिनि जरा बरि मानि दिखाखाय न जों एग्रीमेंट उंगि थांसनाय ता ताकाय आबोनि बागै न गोबां समय बां साका Bubagra बतिनि फाइनान्स तमनि हिंकाय Bubagra खना अथवा सनिफान फाइनानो बिनिकि मिया कासे मीटिंग तमनि अ मीटिंग व मिस उठाका हिंकाय बतिनि कोना हिंकाय आबोन परेखायनो Bubagra हातिन हास्टर फाइनाय Chini अजामारा गयमान लुकुरा गयमालायनाय गोबां मा बेरेमनि चिनि हदा दफानि बररबेबो कक्सालायनाय एबं जों ताम खायनानै थांतंखा ताम मानि फायका बिनियाबो तंगो जतनो हिंकाय बो फायकायनो जों कंगना गाबोनि बिसिंबो जों खालायो अतालनि बिसिंबो एकटा किसु जों एग्रीमेंट खालायमानानै बिसोरनि खावा जों बांसो कइतंखा